बेबायदियैनो मोनसे नखराव फोरबोनि बोर आरो फोरबोनि सावा थायो। जोङो बेखौ मिथिनो नांगोन आरो बुजिनो नांगोन। आंनि अनजाग्राफोर, गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। फै जोङो दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय रुथनि बिलाइ आरो जों दिनै रुथनि बिलाइनिफ्राय जोङो नायलांगोन। आङो फरायगोन आरो आङो दिनै बुंनो गोसो जादों रुथनि बिलाइ 1 अध्याय 1निफ्राय 5 पदसिमखौ जोङो दिनै नायलांगोन। गोजौआव लिरनाय दङ मुआबाव इलिमेलेक आरो बिनि नखर। फरायगोन जिसुनि मुङै। हादराव ओंखाम आंखाल जानाय समाव इजराइलारिफ्रा न्यायगिरिफोरजों सासन खालामजादोंमोन आरो सासे मानसिया जुदा हादरनि बेथलेहेम नोगोरनिफ्राय गावनि बिहि आरो बिसाज्ला सानैखौ लानानै मुआब हादराव खामिनो थांदोंमोन। जोङो दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय खोनाबाय। बेबायदियैनो बै समाव जेब्ला न्यायगिरिफ्रा इजराइलारिफोरखौ सासन खालामदोंमोन, बै समाव गिदिर मोनसे अभाब आंखाला इजराइल हादराव सफैदोंमोन आरो खाथियावनो थानाय मुआब हादराव बे आंखाला गैयामोन। जेब्ला जोङो मोजां स्टाडि खालामो अब्ला जों दिनै मोननो हायो बै समाव इजराइल हादरावल' माब्रै अभाब आंखाला सफैखो आरो बेबायदियैनो इजराइल हादरनि खाथियाव थानाय मुआब हादराव आरो इजराइल हादरनि खाथि खाला थानाय हादराव बै समाव बे आंखाला सफैयाखैमोन। नाथाय जों दिनै खोनादों, जोङो दिनै मिथिनो मोनबाय इजराइल हादरावल' बे अभाब आंखाला सफैदोंमोन बै समाव। बिनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जोंनो दिनै मिथिहोबाय बै समाव जुदानि बेथलेहेमाव मोनसे नखर खामिनानै दङमोन। बे नखरानो जाबाय इलिमेलेक आरो बिनि नखरमोन। बै समाव इलिमेलेक आरो बिनि नखरा गोबाव बोसोरनिफ्रायनो गोबाव दिननिफ्रायनो जुदानि बेथलेहेमाव बिसोरो खामिनानै दङमोन। नाथाय जेब्ला इजराइल हादराव गोब्राबथार आंखाला सफैदों, गोब्राबथार अभाबा सफैदों, अब्ला इलिमेलेकआ गावनि नखरखौ लानानै मुआब हादराव बियो खामिनो थाखाय थांदोंमोन। मानोना मुआब हादरा इजराइल हादरनिफ्राय गोजान बियो नङामोन। बे हादरखौ थाबायनानैबो बिसोरो मोनहैनो थाखाय हायोमोन। बिनिखायनो बै समाव इलिमेलेकआ गोजोन मोनसे थासारिखौ मोननो, अभाब आंखालनिफ्राय बियो बारग'नायखौ मोननो गावनि हादरखौ बियो नागारलांनानै बेबादिनो मुआब हादराव बियो खामिनो थाखाय थांदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, नाथाय जोङो दिनै मिथिनो नांगोन आरो बुजिनो नांगोन बै समाव मानोथो इजराइल हादराव बेबायदि अभाब आंखाला सफैयामोन आरो खाथियाव थानाय हादरफोराव बे अभाब आंखाला मानो सफैयाखैमोन। दिनैबो आंनि अनजाग्राफोर, नोंनि खाथियाव थानाय नखराव सान्थिया थानो हागौ आरो सान्थियै खामिनो हागौ। थेवबो जोङो दिनै मोनसे फोथायारि नखर जानानैबो जोंनि नखराव गोजोननाय सान्थिया गैयाबो जानो हागौ। जोङो दिनै बे आयदानि गेजेरजों मिथिनो नांगोन आरो बुजिनो नांगोन। आंनि अनजाग्राफोर, बै समाव इजराइल हादराव मोननै रोखोमनि अभाब आंखाला सफैदोंमोन। मोनसे अभाब आंखाला जानाय लोंनायनि आंखालमोन, मोदोमनि अभाब आरो आंखालमोन। आरो मोनसे आंखाला सैथो इसोरखौ फोथायनाय, सैथो इसोरखौ खुलुमनाय बे आत्मानि अभाब आंखालमोन। मोननै रोखोमनि अभाब आंखाला बै समाव इजराइल हादराव सफैदोंमोन। बिनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जोंनो दिनै इसोरनि गोथार रावा मिथिहोदों गोजोननाय सान्थिखौ मोननो थाखाय, सान्थि थासारिखौ परिबेसखौ मोननो थाखाय आरो बेबायदियैनो इलिमेलेक आरो बिनि नखरा
जुदानि बेथलेहमखौ नागारलांनानै मुआब हादराव बिसोरो खामि हैदोंमोन। जोङो दिनै मिथिनो नांगोन मुआब हादराव खामिनो थांनाय बे इलिमेलेकआ सोरमोन आरो माबादिमोन। जोंनो दिनै स्ट'रिया मिथिहोयो बै समाव इलिमेलेकआ जुदानि बेथलेहमाव खामिनाय समाव बियो सासे धोनिमोन आरो धोनिजों लोगोसे बियो सासे गिदिर मानसि, धोनि मानसि, गोरों मानसि आरो बियो बिसार खालामग्रा सासे मानसिमोन। गोबां मानसिफ्रा इलिमेलेकनि गेजेरजोंनो आश्रय मोनोमोन आरो बै समाव गोबां मानसिफ्रा इलिमेलेकनि खाथियाव फैनानै बिसोरो आश्रयखौ लाफैयोमोन आरो बेनिखायनो इलिमेलेकआ बियो नुदों जेब्ला अभाब आरो आंखाला बारानिफ्राय बारा जालांदों, जायखौ आङो बुंबोबाय बै समाव मोननै रोखोमनि अभाब आंखाला इजराइल हादराव सफैदोंमोन। मोनसे अभाबा मोदोमनि अभाब आरो मोनसे अभाबा आत्मानि, इसोरखौ खुलुमनायनि, इसोरखौ फोथायनायनि, अनज्लायनायनि, गोरोबलायनायनि, बेंज्लायनायनि बे अभाब आंखाला बै इजराइल हादराव सफैदोंमोन। बेनिखायनो आबिमेलेकआ बियो सानदों आङो जुदानि बेथलेहमाव सासे मानगोनां आङो मानसिब्लाबो, आङो जुदानि बेथलेहमाव आङो सासे धोनि गिदिर गोलाव मानसिब्लाबो आङो जेब्लासिम आंखाला जोबनाय नङा आङो बे जुदानि बेथलेहमाव आङो खामिनो हानाय नंलिया। मानोना अभाबा आंखाला बारानिफ्राय बारा जालांब्ला गोबां मानसिफ्रा आंनियाव आश्रय लानो थाखाय फैगोन आरो आङो बिसोरखौ जाहोनो नांगोन, बिसोरखौ नायनो नांगोन आरो बिसोरखौ जाहोनानै बिसोरखौ नायनानै आंनि गासै धोन सम्पतिया नस्थ जालांगोन। बियो बेबायदि साननायखौ लानानै बै समाव इलिमेलेकआ गोब्राब मोनसे थासारियाव, गोब्राब मोनसे परिबेसाव बियो गावनि मानसिफोरखौ, गावनि हादरखौ, गावनि न'खरनि मानसिखौ बियो मदद होनो, हेफाजाब होनो नागारनानै बियो गोजोन थासारिखौ मोननो थाखाय मुआब हादराव बियो खारलांदोंमोन। नाथाय स्ट'रिया जोंनो मिथिहोयो बै समाव गोबां मानसिफ्रा अभाब आंखालजों सैनांदोंमोनब्लाबो गोबां मानसिफ्रानो जुदानि बेथलेहमखौ नागारनानै गुबुन हादराव खामिनो बिसोरो थाङाखैमोन। मानोना इजराइलफ्रा मिथिनो मोनदों बिसोरो इसोरखौ नागारलांनायनि थाखाय, इसोरखौ बावलांनायनि थाखाय बे अभाब आंखाला सफैदों बेखौ इजराइलारिफ्रा मिथिनो थाखाय हादोंमोन। नाथाय हले इलिमेलेक आरो बिनि न'खरा सासे धोनि न'खर, गोरों न'खर आरो बिसार खालामग्रा न'खर जानानैबो गोब्राब परिबेसाव बियो गासैखौबो नागारनानै गावनि न'खरनि जाति बंस'खौ नागारनानै बियो मुआब हादराव थांनो थाखाय ओंखारलांदोंमोन आरो बेयावनो बियो खामिदोंमोन। बेबायदियैनो जेब्ला रुथनि बिलाइ 1:4 आरो 5 फरायो जोङो मोननो हायो। आङो फरायगोन जिसुनि मुङै। बिनि सानै बिसाज्लाया मुआबारि सिख्लाफोरखौ हाबा खालामनानै लादों। बिसोरनि सासेनि नामा अर्फा आरो गुबुन सासेनि नामा रुथ। बिसोर बे हादरावनो 10 बोसोर खामिनायनि उनाव माहालन आरो किलियन आरो बिसोर सानैबो थैदों आरो नावमिया बिसाय आरो बिसाज्ला गैयै जानानै थादों। जोङो दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय खोनाबाय जेब्ला इलिमेलेकआ गोजोन मोनसे थासारिखौ मोननो, बियो गोजोन मोनसे थासारिखौ नागिरलांनानै मुआब हादराव थांदोंमोन आरो बियो थांनानै खामि हैदोंमोन। बेबायदियैनो माखासे समफोरनि उनाव इलिमेलेकआ थैलांदोंमोन आरो बेनि उनाव बिनि बिसाज्ला सानैयाबो बै समाव थैनानै थांदोंमोन आरो बेबायदियैनो 10 बोसोरनि गेजेराव नावमिनि बिसाय आरो नावमिनि सानै बिसाज्लाफ्रा थैनानै थांदोंमोन। मानोना इसोरनि गेदेर बोराबनाय, इसोरनि गेदेर सावा नावमिनि न'खराव, इलिमेलेकनि न'खराव आरो बिनि फिसाफोरनि सायाव गोग्लैदोंमोन। बिनिखायनो रुथनि बिलाइ 1:5 गाहाय सारियाव बेबादि लिरनाय दङ आरो नावमिया बिसाय आरो बिसाज्ला गैयै जानानै थादों। मानो 10 बोसोरनि गेजेराव मोनसे धोनि न'खर बियो बायनानै थांखो?
गासै थाखा फैसा मान सन्मान जेनिबो अभाब आंखाल गैयै मोनसे न'खरा माबोरै बायनानै थांखो आंनि अनजाग्राफोर? माबोरै इलिमेलेकआ हरखाब बियो गुबुन हादराव बियो थैलांनो नांखो? बिनि सानै फिसाज्लाफ्रा मानोथो हरखाब थैलांनो नांखो? आरो माबोरै गुसुं समनि गेजेराव मोनसे मोजां न'खर, धोनि न'खर, थाखा फैसाखौ लानानै, जानाय लोंनायखौ लानानै, रोंनाय रानायखौ लानानै, मान सन्मानखौ लानानै अभाब आंखाल गैयै बे न'खरा माबोरै नष्ट जालांखो आंनि अनजाग्राफोर? खारना बेनो, मानोना इलिमेलेकआ गोब्राब मोनसे परिबेसाव, गोब्राब मोनसे थासारियाव बियो गावनि हादरखौ नागारनानै बियो खारदोंमोन। मानोना बिहा बिबान दङमोन, बिहा दायथ' दङमोन। बै समाव इलिमेलेकआ थाखा फैसाखौ लानानै बिहा गोहो दङमोन, रोंनायखौ लानानै, बुद्धिखौ लानानै गोबां रोखोमनि बिहा बोलो आरो गोहो दङमोन। गोब्राब समाव इलिमेलेकआ गावनि न'खर, गावनि मानसिफोर गासैखौबो नागारनानै खारनायनि थाखाय इसोरनि सावा बिनि जिबनाव, बिनि फिसाफोरनि जिबनाव आरो बिनि न'खराव सफैदोंमोन। दिनैबो आंनि अनजाग्राफोर, जोङो दिनै सासे न'खरनि बिफा जानानै जोङो दिनै न'खरखौ बोखांनो नाजायालासे, न'खरखौ सान्थि न'खर दाखांनो जोङो गोसो जायालासे जोङो दिनै खारोब्ला, जोङो दिनै सासे न'खरनि गोरों गियानि मानसि जानानैबो गावनि न'खरखौ जोङो दाखाङाब्ला, गावनि न'खरखौ जोङो दिनै लुखाङाब्ला, सासे बिफाया गावनि बिफानि दायित्वखौ नागारनानै बियो दिनै खारोब्ला, दिनै आंनि अनजाग्राफोर, जोङो न'खरनि सासे बिफा जानानै सासे बिफाया न'खरनि मावनो गोनां दायित्वखौ मावालासे थायोब्ला, सासे बिमाया न'खरनि मावनो गोनां दायित्वखौ मावालासे ओरैनो थायोब्ला, आंनि अनजाग्राफोर, इसोरनि गेदेर साव, इसोरनि गेदेर बोराबनाया थारैनो जोंनि जिबन आरो जोंनि न'खराव, जोंनि फिसाफोरनि जिबनाव सफैगोन। जोङो दिनै बे आयदानि गेजेरजों खोनाबाय, जेरै इजराइल हादरावल' अभाब आंखाला सफैदोंमोन। मानो सफैयामोन? मानोना बै समाव इजराइलारिफ्रा फोरबोखौ बावलांदोंमोन, फोरबोनि बोसोनखौ नागारनानै गोसोबादि जिउ खुंदोंमोन आरो गोसोबादि बिसोरो समखौ हगारदोंमोन। बेनिखायनो बै समाव गोब्राब आंखाला इजराइलफोरनि जिबनाव सफैदोंमोन आरो गोबां मानसिफोरनि जिबना नष्ट जालांदोंमोन। दिनैबो जों सासे इसोरखौ मिथिनाय जानानैबो, जोंनो इसोरा मोनसे मोजां न'खर, मोजां फरियाल होनानैबो, जोङो दिनै न'खरनि बिफा जानानैबो जोङो दिनै इसोरखौ खुलुमनायाव सिगां जोङो जानो हायाखैब्ला, इसोरखौ खुलुमनायाव सासे बिमाया सिगां जानो हायाखैब्ला, आंनि अनजाग्राफोर, जोङो जोंनि मावनो गोनां दायित्वफोरखौ जोङो मावाब्ला, औ जोङो दिनै इसोरनि नोजोराव बोराबनाय आरो सावाव गोग्लैगोन। आरो बै समाव इलिमेलेकनि न'खरा जेरै गावनि दायित्वखौ बियो मावालासे, गावनि न'खर जाथि बंस'खौ नायालासे गोजोन थासारिखौ नागिरलांनानै मुवाब हादराव थांनायनि थाखाय इसोरनि सावा, इसोरनि बोराबनाया जेरै गोग्लैदोंमोन, दिनैबो सासे बिफाया इसोरखौ खुलुमनायाव उन जानानै थायोब्ला इसोरनि सावा नोंनि जिबन आरो नोंनि न'खराव सफैगोन। दिनै सासे बिमाया इसोरखौ खुलुमनायाव उन जानानै थायोब्ला इसोरनि बोराबनाय आरो इसोरनि सावा नोंनि जिबन आरो नोंनि फिसाफोरनि सायाव सफैगोन, नोंनि न'खराव सफैगोन। दिनै जोङो नुयो न'खराव गावफ्रुलायनाय, न'खराव असान्ति जानायनि खारना मानो? इसोरखौ खुलुमनायाव उन जानायनि थाखाय। सासे बिमाया इसोरखौ खुलुमनायाव उन जानायनि थाखाय, सासे बिफाया इसोरखौ खुलुमनायाव उन जानायनि थाखाय, बिसाफ्रा इसोरखौ खुलुमनायाव उन जानायनि थाखाय गोबां दिनै मोनसे न'खरा बायनानै थांनायखौ जोङो नुगासिनो दङ आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो बुंबावदों, नोङो मोनसे मोजां न'खर, ख्रिस्टियान न'खर दाखांनो लुबैयोब्ला नोङो नोंनि मावनो गोनां दायित्वखौ मावनो नांगोन। सासे बिफाया इसोरखौ खुलुमनायाव सिगां जानो नांगोन, सासे बिमाया इसोरखौ खुलुमनायाव सिगां जानो नांगोन। अब्लासो नोंनि न'खराव इसोरनि बोर
आरो आशीर्बादा थागोन आरो सान्ति थासारि परिबेसा नोंनि जिबनाव थागोन आंनि अनजाग्राफोर। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै जिसुनि मुङै आमेन।